मानि बेगखौथ' लाबोबाय आङो। आंनिबा आं आस्थामखौ लाबोनाङामोन नामा? रनिनावनो गारबोनाया हामगौमोन नामा बे आस्थामखौ? माने आंथ' बे जुगामिखौ सिखाव होननानै हमदोंमोन ना। बेथ' लायाखै बेखौ। बेनिफ्राय दा नुब्लाथाय आरो मायबासो जागोन। माने आंथ' बेखौ गिखाया। बाट थेवबो बे पापानि सिगाङाव नंखाय बाथ्राफोरखौनो लागाय होगोन ना। आं सेफटि जायगायाव दोनगोन दे। ओरैनोबाबोथ' आं गोदान लकार बायखादों। बेनि लकखौ बेयो मोनखाया। आंनावसो थाखागोन साबिया। आरो आं गुबुन जायगायाव दोनखागोन। थांसै दे। बेखौनो गियो नामा आङो? बिनि खोथाखौनो सानबाय थानो। आइ डन्ट केयार। खालायबाय थाथों। बियो बे आस्थामखौ नागिरना मोनखायाबो। आरो नागिरना मोनबाबो हवाट? मा जानो? आं बुंगोन आंनाव गोबां थायो आरो आंनाव गोबां बेबायदि रिं दंखायो होननानै। बेलाय मा मिथिनोसै। थेवबो नों जुगामिया आंनि नोजोराव माब्लाबाबो मोजां जाया। आंनि बे डायमन्ड रिंखौ नों खावाखै जानो हागौ। नाथाय लेपटपाथ' गोमानानै दङ। लेपटपखौथ' रावबो मोनाखै। आरो लेपटपाथ' जेनेबा आं अबावबा ओरै जेनेबा आखायाव लाबाय, बेनिफ्राय गोलैबोबाय, सोरबा मोनबाय। बेबायदिथ' लेपटपा जानो हाया। आं लेपटपखौ लांखायाखैमोन। बे मानि बेग आरो डायमन्ड रिंखौथ' आं गोसोआव गैयामोन। बाट लेपटपखौथ' आङो बे खालिनो गारना फैखादोंमोन ना। आरो बेबो न'आव आंनि बिसिनायाव। थ' बेनि सिखावआथ' जुगामियानो जाखागोन। बे सिखाव सारस'बिसानो जाखागोन। थ' आं नोंबायदि मानसिखौ फोथायनो हाखाया। गैया माथो मानसिया बेयावबो। आंलाय माथो एसे एदावनो नामा? गेवनाय माथो। दानो मायबा गोमाबावबा आरो आंखौसो दाय होलायगोन। जानो बिनि बुस्थुफोरखौ सोर खावदों? आंथ' खावख'वाखै। नाया मानो आखल मोजां आन्थु गोलाव दिम्पोला। नुदों बे बुस्थुफोरखौ बेबायदि ब्लां खेवना गालाङो। बे गद्रेजखौ बेबायदिनो खेवना बेखेवना गालांदों। बेनिफ्राय मायबा गोमाबाथाय आंखौ बुंसिगोन, नोंनि सिगाङाव नोंनि हारामि 420। बेबो मोनसे आलमारि, बेबो मोनसे गद्रेज, आरो नैबे बेबो मोनसे। गंथाम आरो बैथिंबो दंबावोसो। मानोथो इसेबां नांगौहाय बिनो? ने बिफानि धोन सम्पतिफोरखौ एसे खालायनानै जमायना दोनखाबाय हौवानि न'आव लांनो। माथो सोर मोनथिगौ सोर मा खालायगासिनो? बेबायदिबो खालायनो हानाय। बे सम्पतिफोरखौ एसे जरा लगाय बुरजा खालायनोबो नागिरो जानो हानाय। सोरखौबा गोसोथोदों। गोसोथोनायाबोथ' मेल्लासो दं खोमा। बिजों हर थालाय, बैजों हर थालाय, बैजों पिकनिक जालाय, बैजों पार्टि खालायलाय। बेबायदिसोखा आखलाबो हारामजादिसो। आंखौसो बुंनो खायो गाज्रि होननानै। गावाथ' एक नाम्बारि हारामजादि। नङा, बेनो बेफोरखौ मानो इसेबां नांगौ? गद्रेज, शकेस, आलमारि आरो बाब्रे बेखौबो मोनसे गोदान अर्डार होबावदों बियो। एक्सुवेलि आरो थाला मारिजोबनाय। मा सोना दोनदों बियो बेफोराव? गोबां सना बाना दं नामा? माब्लाबा सिखावैनो नायजोबगोन र' आं। मा दङ मा गैया बेयाव। होलै बेयाव नायनि मा दङ मा गैया। माथो दोनसिगोन बेयाव? जेबो गैया माथो, गस्ला गोजा। दिनैबोथ' हरानो जाबाय। फैलासो खोमा बियो। दिनैबो सोरबा सेंग्राजोंसो पार्टियावसो मुखुब दं खोमा। माब्लाबा सोरबा सेंग्राफोरजों हटेलाव थांनायाव, बे लोंनो थांनायाव, पार्टि खालामनायाव पुलिसफोरजों हमजानायबा ओरैबायदि मोजां मोनगौमोन आं। बे दिम्पोल महारानि खांखिनिखौ आंखौ रायबाय थायो, आंखौसो जानला मोनला बुंबाय थायो। गावखौ जुदि माब्लाबा बे निउस लाइभ मायबा इउटुबाव बेबायदि भाइरेल जानायमोनब्ला ओरैबायदि मोजां मोनगौमोन आं बिखौ। साला गिदिंथिंबाय थायो सेंग्राफोरजों। आंखौ सनमान गैया बुंनाया। गावनि सनमानाव थांब्ला माब्लाबा ओरैबायदि गोजोननाय मोनगोन आङो बिनि सनमाना गैया जाब्ला। आबै सिखिरि, बे नङा खोमा नोंदानि रुमा। नों आन्दायनासो फैदों खोमा। थैद, मा जानला मोनला बुंबाय थायो नोंलाय? आं सिनाया आरो। दे दसे नेथ' दसे थाथ' फैगोन ना। नङाहाय मा सिनायफेरा मुफेरानो अबेबा नंखाय मालायनि न'आवसो फैनानै जिरायफैबाय थायाखैथ' जोंफोरो। नोंदाया बेखौनो होनना बुंहरबावाखै फनाव सोंहरनायाव? आं सिनायखायो, दाखालि फैनायलाय माथो जाखो? आरो थेवबो आं आदानाव खेबसे एड्रेसखौ सोंहरखादों। आरो न'आनो बेनोखा, आं सिनायखाथारो। दाखालि फैनानै थांनाया मानसियानो बावो आरो। बेयावनो आङो जिरायदों। साहा लोंनो लुगैबाय नोङो, बेनिखायनो जानला मोनला बुंबाय थादों। नंगौ नंनायालाय। खाथिफोराव साहा दखान दंबा थौ लोंना फैनोसै। रुनियाबा माब्ला सफैयो? आंहा गांनायासो थानो हाला। नै जिराय जानजायखौबो सानायनायसो मोनबाय। उन्दुगौमोनसो आं दसे। आं बेखायनो आबै नोंखौ बुंखादोंमोन नों थांनाङा होननानै। नोंखौ फैनाङा होनना बुंखादोंमोन आङो। दा नोंना बांसिन मायबा मायबिसो जालायगोन दा बेमारानो। फिसौलाखौ नायनो फैयाबा बिबा थाङोना थाङा? मालाबा थांबावो
बेनिखायनो फैबाय आंहा नायनो। नोंसोरलाय अबावथो जोंफोरनि खोथा खोनासङो। समान आरो एखे। बे बख्रा नोंसोर बायदिनो थाङा नालाय थाङा होननानै थाबाय थादों। बेनिखायनो बेमारि देहाबाबो फैबाय आरो नायनो फिसौलाखौ। दे मिथिगौ दे, दसे जबाव फैसिगोन दे फैसिगोन। र' खाथियाव माबा दखानफोर दङ नामा नायना फैनि आं। गोबाव जाबाथाय एसे मोजाङै जिरायना साहा लोंहैनो हागोन। र' थांनि आं। माबायदि रुम भारा बेफोरलाय? मानसिफोर थासै नामा आबै? जिरायलाहाय गसंसै। हो आबै, मानसिफोर थासै बेयाव? गासैबो जोंहा आब' रनि बायदिनि सेंग्रा गोजा ना न'खर गथ' गथाय गोनां नोंसोर बायदि सिख्लाबो दङ आबै? थायोजां, माबा आं मोजाङै मिथिया। मानसिफोरा बिदिनो गुबुन जायगायाव खामानि मावनो थांबा बेबायदि मालायनि न' भारा थासै आरोना आबै। औ, नङाबालाय अबावथो थानो। माबायदिबा थायो मानसिफोरा बे न' मोनसे फिसा खथाफोरावनो। नोंदायाथ' बिल्डिं न'आव थाग्रासो, गिदिर न'सोमोन बिल्डिङा न'आवबो। बेयावबा माबायदि थाफैदों खोन्दो खोन्दोनो न' फिसाफोरावनो हां लाख' हायानो। मिथिया आदायाबो न'बा मानो थाङा। बेयावनो थालाबाय थादों, मा मा खामानि मावलाबायदों बेफोरखौ। एसे फैसाफोरखौनो न'आवनो थांनांगौ। दिनै न'आव इसेबां थाब फैबाय। एयु, नोंहालाय मा जादों? आं न'आव थाब फैयो आंनिसो गोसो। नोंलाय मानो नाङा? आरे आइ सना, आं नोंनि बिमा, नोंखौथ' आङो नोंनि केयारखौथ' लाखानांगोन ना। आंनि फिसाया अबाव थांदों अबाव थाङाखै, सोरजों लोंहैदों सोरजों लोंहैयाखै, सोर सेंग्राजों उन्दुहैदों सोरजों उन्दुआखै। ननसेन्स हारामि, नों मा सानदों? मा बाथ्रा बुंदों नोङो? मा सोर सेंग्राजों उन्दुनाय? बेफोर खोथाखौ आंनि सिगाङाव दा बुंसै दे। नों बायदि आखल गाज्रि नङा आङो, हटेलाव थानाय सिख्ला नङा आङो नों बायदि। नों होनबा आंखौ हटेलाव थायोमोन होनना माबायदि मिन्थिखौ? देलाय बुंलाय, नों दि आंखौ आसि थुयै थुयै सानफ्रोमबो बुङो हटेलाव थाग्रा सिख्ला, बाजाराव थाइसे दामावनो मोनग्रा सिख्ला होननानै। नोंहा मा प्रुफ दङ नों दि आंखौ हाथायाव थाग्रा सिख्ला, हाथायाव मोनग्रा सिख्ला, हटेलाव मोनग्रा सिख्ला, हटेलाव थाग्रा सिख्ला होननानै बुङो? नों आंखौसो बुङो, मा प्रुफ दङ नोंहा? होमबा नोंबो बेबायदिनो होमबा आं बायदि? होमबा नोंबो बेबायदि? बेनिखायनो आंखौ सानदों नोंनोबो फोरमाननि जेबो खोथा जेबो इम्परटेन्ट गैया होमबा? नोंबो होनबा सेंग्राफोरजों नङा होमबा? ओइ सारसबिस, नोंखौ आंजों दा रुजुसै। डन्ट कम्पेयार विथ मी। Why not? मानो कम्पेयार खालाय आं नोंजों? Why not? नोंबो दि आंखौ जेबो फोरमान गैयालासिनो जानला मोनला बुंबाय थायो, होमबा आंबो नोंखौ बुंनो हायो जानला मोनला फोरमान गैयालासिनो। लाजिया सारसबिस। नों होथेबानो नोंनि केरेक्टारनि दागोफोरा होथेजानानै माबा खोमोर जागोन नामा? हो, नों बायदि गाज्रि सिख्लाया आंनि न'खराव फैनाया बेनो आरो मा फोरमान नांबावगौ? नों सासे बोरायजों हाबा जाफैदों, आंनि बैसोनि मानसिया नों सासे बोरायजों हाबा जाफैदों, बेनिख्रुइ आरो मा गिदिर फोरमान नांबावगौ नोंनि आखलादि गाज्रि? सोरबाखि मोजां सिख्लाया बोराय हौवाजों हाबा जानानै फैयो? ए नंगौ नामा? बोराय हौवाया थारमाने हौवा नङा नामा? नङा, बोराय हौवाया हौवा नङा। माने हौवा नंगौ, बोराय हौवाया हौवा, नाथाय रावबो सिख्लायानो बोराय हौवाजों हाबा जानो गोसो जाया, मिथिबाय? है, ओंखार लामाफ्रा। नोंजों बेफोरबायदि नांज्लायबाय थानो हाया आं। मानो हाया? मालायखौ बाथ्रा खोनासंहोनो हायोबा नों गावनि बाथ्राखौबो खोनासंनो हानांगोन। ब्लाडि फुल ननसेन्स हिन्जाव। नोंनि खर' जायाब्ला मा खालायनांलाय सानसे? नों जेरै आंनि खर'खौ जायो आंबो नोंनि खर'खौ जानांगोन ना, नङाब्ला नोंनि बाथ्राफोरखौ गोसोखाङै आंबो टेनसन मोनो। बेबायदि नोंखौबो आं टेनसन होगोन। नों आंखौ टेनसन होबा मा जानो? आंबो नोंखौ टेनसन होगोन, होनब्लासो नोंबो सान्थियाव थानो हानाय नङा। आरो नोंखौ डिस्टार्ब खालायनाया, नोंनि खर' जानाया बेथ' आंनि खामानि सिखा। आथिंसो सालायनांबाय आंहा एटिएम नागिर। दहायनि एटिएमावबो फैसायानो गैया, बे मोनसेखौ दंना गैयाथाय? लैथोआबो गावहा फैसा बख'थारा, आंखौसो बख'नो एटिएमखौ हरबाय थायो। दिनैबा आङो लैथोनि फैसाखौ 1000 लाखागोन आं। बेनिफ्राय सेन्देल जरासे बायनांगोन। थांनि र' बे गंसेयावबा दंना गैया फैसा? बे सिख्लाखौ दहायबो नुदों आं बै गंसे एटिएमाव, आरो बेयावबो नुलायबाय। मा दाखोर, मा सानदों नोङो? आं सानदों बे सिख्लाया बुरजा मानि फैसा बख'गोन नामा? Let's see. ओइ माबा खिजानाय एटिएम, बेयावबो मोनासै फैसाखौनो। बैखौ मोनसे दंबावो, बेयाव थांबावनो र'। बेयाव मोनाबा बख'खालाबा आं दरखार गैया माने आंनोनो फैसा नांगौमोन र' सेन्देल बायनो।
अबाव थांनो नागिरदों बियो? आंनिबा बे एटिएमआव फैसा गवाखै, बियो गुबुन मोनसे एटिएमआव थांबावनो नागिरदों। बै खिन्थि दं मोनसे। औ, आं साननाय बायदिब्ला बेयावनो थांनो नागिरदों बियो। आंबो दांफानोसै खिबु आंनि खामानियानो बेबा। सिख्लायाथ' समायना आरो ड्रेसिं सेन्सआबो बिराद धोनि न'खरनि फिसाजो बायदिसो नुखादों। बिफाया मालदारसो नामा? बे सिख्लाखौथ' आगोल नुफेराखैमोन आङो बे एरियायाव। थांफानि र' उनाव। हनै जिरायनानै दं। ओइ आबै। आयौ आबौ सना राजा फैबाय। एथ' गोबाव खालायो आबौ। नोंखौनो बेसे नेगासिनो जोंफोरो। बेखौनो न'खौनो नंगौना नङा बेबायदि साननानै जबाय थाबाय र' आबौ बेयावनो। एसे गोबाव जाबाय दे। नै बुरि गात्ता, नोंनो खाथा बिस्कुट लाबोदों आं साहाजों लोंनो, नोंनि फेभारेट बिस्कुट। आयौ आबौआ गोसोआव दंलाय नोङो आं खाथा बिस्कुट जाना मोजां मोनो होनना। औ गैयाबा थौ रुम सिङाव थौ। फै आं साहा फुदुंगोन दे। फै दहायनिफ्रायनो साहा गांगासिनो आंहा। माला मोनलोङो बेखौ सानखाबाय थादोंमोन। फै। मानोथो एसेबां गोबाव जाया? खामानियावसो दंमोन नालाय एसे रायज्लायना फैबाय बिगोमाजों मानसि फैदों होननानै।